हानजा सुरनाय सोलिगासिनो दं मा बुंनो सानो बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोरोबनाय खौसेथिया फैगोन आरो बर' माहारिनि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायजोंनो बे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ जों गायसननो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बेयाव बिजनि हालामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा जयै बाहागो लानायाव जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो बिजनि हालामनि रायजो राजाफ्रा मोनसे बिदिन्थि होदों जे बिजनि हालामाव जिबायदि गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा खौसेयै रायजो जाबोदों बेबायदिनो दुलाराय जोंनि बर'लेण्डआव बा आसामाव बा सा सानजा भारताव जों खौसेयै रायजो जानो हागोन बेनि बिदिन्थिखौ बे हानजा सुरनायनि गेजेरजों बिथाङा दिन्थिफुंनो हादों। बर' थुनलाइ आफादनि 60 बोसोरारि जथुम्मानि दिनै 3थि साननि गिबि हाबाफारि बे हारिमुआरि हानजा सुरनाय बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरत नार्जारी सार बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन मानाव गिदिर इएम बिथां आरो लोगोसे जोंनि माखासे आलासि बिथांमोन इएम ना एमसिएलए बिथां आरो लोगोसे प्रेस मिडियानि मावथि बिथांमोन बे हारिमु हानजा सुरनायाव बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि बाहागो लागिरि बिथांमोन जोंहा बोसोरफ्रोमबो बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुम्मा खुंनाय जायो बेयाव जों हारिमु हानजा सुरनायनि हाबाफारि लायो बेनि थांखिया जादों गेरेमसा बर' माहारिजों लोगोसे बर' फोलेरनि जेसेबां हारि हारिसाफोर दङ आरो लोगोसे आसामनि बा सा सानजा भारतनि आरो मुलुगनिनो जेसेबां हारिमुफोर दङ बे हारिमुनि खौसेथिनि गेजेरजों मोनसे गेदेरथार बर' माहारि दानायनि जि सिमां आरो सदबांसा बेखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लायो आरो दिनै बेहाय त्रिपुरानिफ्राय जोंहा नेपालनिफ्राय आरो जोंनि भुटाननिफ्राय आरो लोगोसे गुबुन गुबुन जेरै डिमासाफोर दङ कचफोर दङ बेहाय गार'फोर दङ आरो गुबुन गासै आसामनि जेसेबां हारि माहारि दङ बे गासैबो हारि माहारिनि जि हारिमु आयदानि मानसिफोर बेहाय बाहागो लादों बिथांमोननि गेजेरजों जों जे बर' थुनलाइ आफादा बयखौबो बजबनानै बर' माहारिया जे बयखौबो बजबनानै मोनसे इनक्लुसिभ भिजननि गेजेरजों जों थांनानै थानो लुबैयो बे सिमां आरो बे हास्थायनायखौ फोरमायनाय जायो। মই এই সময়ত বড়ো সাহিত্য সভাৰ আজিৰ অধিৱেশনৰ যি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা এই আনুষ্ঠানিকভাৱে উদ্বোধন কৰিব আগবাঢ়িছোঁ আৰু আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ মূল লক্ষ্যটো হৈছে যে অসমত বা আমাৰ বড়োলেণ্ডত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আমাৰ সমন্বয় সৃষ্টি কৰাৰ লগতে ভাৰতবৰ্ষ বা আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়তো আমি সাংস্কৃতিকভাৱে আমি সমন্বয় সৃষ্টি কৰিব বিচাৰোঁ বড়ো সাহিত্য সভাৰ সেইটো লক্ষ্য আৰু উদ্দেশ্যত আছে। আজি ইয়াত ভূটানৰ পৰা সাংস্কৃতিক দলে অংশগ্ৰহণ কৰিছে উত্তৰ পূব ভাৰতৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ লগতে আমাৰ অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সাংস্কৃতিক দলসমূহে অংশগ্ৰহণ কৰিছে। এই শোভাযাত্ৰাৰ জৰিয়তে আমাৰ মাজত শান্তি সম্প্ৰীতি অটুট থাকিব এই আশাৰে মই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা শুভাৰম্ভ কৰিব আগবাঢ়িছোঁ।